खुलुमबाय 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम साननि आं बयनिसिमबो जोंनि बर' फिसा साफ्रोमनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै सालबारि बर' थुनलाइ आफादा 34थि गावनि जोनोम सान आरो थुनलाइ आफादनि दिनै 73थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सान दिनै जोंनि बर' फिसाफोरा फालिदों। जोबोद रंजानाय जोबोद खुसिनि दिनै जोङो दिन होननानै बुंनो हायो। जाय थुनलाइया जोंनि बर' हारिनि रावखौ गोबां गोजौ फारसे दावखोलांहोबाय। दिनै बर' थुनलाइ आफादा दिनै 7,000 बर' रावनि सोदोब बिहुं दिहुनबाय। जोंनि बर'आ दा फिसा हारि नङा। जोंनि गोबाङानो जोंखौ फिसा हारि होननानै सानो, नाथाय जोङो फिसा हारि नङा। 7,000 जोंहा जेनोखि जोंहा राव दङ, बेखौ जोङो फिसा हारि बुंनो हाया। दा बिनि अनगायैबो जोंहा लेखायाव सोदोब बिहुङाव लिरजायै रोजा रोजा जोंहा भाषा दङ, राव दङ, सोदोब दङ। बेखौ जों बाहायजोबाखै। जोंनि मिथिंगानि नुनाय मानि जिमानखिनि जोङो नुथाय, बे नुथायनि गासिबो जोंनि सोदोब दङ। आर्टिफिसियेलनि अनगायै जोंनि गासिबो नुथायनि जि मिथिंगानि जि नुथाय, बेनि गासिबनिबो जोंनि सोदोब दङ, जायखौ जोङो लेखायाव लिरजायाखै। जोङो अनजिमायावल' सुबुं सानखोआवल' जोङो फिसा, नाथाय जोङो हारि हिसाबै फिसा नङा। जोङो IAS, IPS गासिबो जोङो मोननो हाबाय बा दङ, जोंहा दिनैसिमबो मावबाय दङ। जोंहा पलिटिकेलिबो जोङो गाहाय नङा, जों खम नङा। पलिटिकेलिबो जोङो मोनसे हारि हिसाबै गोबां गोजौआव दङ दा। आरो दिनै मैया जोङो बर' फरायसा आफादा दिल्लीयाव दिनै फालिबाय दङ बर' थुनलाइ जोनोम सान साहित्य सभानि कमिटिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे। आरो बेयाव जोंनि नरेन्द्र मदिखौ मैया लिंनानै लाबोदों बड'लेण्ड महासभायाव। बेबायदिनो जोंनि मोनसे बियो सिनायथि, बियो जोंनि मोनसे सिनायथि होननानै बुंनो हागोन। दिनै मैया नरेन्द्र मदिया जोंनि भाषाखौ, जोंनि जातिखौ बाख्नायनाय लोगो लोगोनो गासै बुहुमनि मानसिफोरा जोंखौ बर' दं, बर' हिसाबै जोंखौ सिनायथि मोनबाय होननानै आं सिनायो। नङाबा जोंनि बर'खौ सोर मा बबेयाव दं बेखौ जों मिथियामोन। मैया नरेन्द्र मदिनि जोंनि गाहाय मन्त्रि इण्डियानि भारतनि गाहाय मन्त्रिनि खुगाजोंनो गासै बुहुमनि मानसिनोनो बिथांनि खुगाजोंनो जोङो जोंनि बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बेखौ जोंखौ बर' जातिखौ बुहुमावनो फोरमायना होबाय होननानै आं सानो।